हेल' गाइस, बरायबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव। जानांगौ नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आरो गाव गावनि न'आव सेफटियानो दं होननानै आं सानो। स' गाइस, मानोना दिनैनि भिडिअआ रिएक्सन जागोन। स' नोंथांमोना बे भिडिअखौ नायोब्ला जोबोद मोजां मोनलांनो हागौ। स' बिनानाव हिनुजानिनो बे भिडिअआ, स' हिनुजा बसुमतारी आरोना। स' नोंथांमोना नेक्स्ट भिडिअआवबो बिनि भिडिअखौ नायखादोंमोन खोमा। स' आं माने बिथांखौ बिथांनि जा खामानि मावदों, स' बे बिथांनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै आं माने भिडिअ खालामदोंमोन। स' नोंथांमोना नायाखैब्ला लिंकखौ डिसक्रिपसनाव मोनगोन। स' बिदिब्ला दिनै भिडिअखौ जागायलांनोसै। स' रिएक्सन खालामसै माबायदि बिथाङा, नोंथांमोना नायबानो जाबाय। स' बिथांनि मोसानायखौ माबायदि मोनखो अननानै कमेन्ट खालामबानो जाबाय। नोंथांमोना कमेन्ट खालामनायाथ' गोरलै बाथ्रासो, स' जेबो थाङा। स' नोंथांमोना कमेन्ट खालामनो दाबाव। स' नायदिनि बिदिब्ला बिनानावनि भिडिअखौ रिएक्सन। जोबोद मोजां मोसादों बिनानावा आंनि साननाय बायदिब्ला आरो ना, माने जोबोद मोजां मोनदों आं बिथांनि मोसानायखौ। स' नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय। स' बिनानावा माने मिउजिक भिडिअल' बानाया आरोना। स' बिथाङा ब्लगबो भिडिअ बानायो। स' ब्लगजों लोगोसे मिउजिक भिडिअबो होयो आरो बिथाङा जोबोद मोजां जादों। स' नायलांबाय थादोनि। हायना फैलाव बुहुमा सोमखोर समायना मिथिंगा। गाइस, साइड सिख्लाफोरखौ नायनानै एसे मोजां मोनो आरो गोसोआ। फैलाव बुहुमा बोदोर। साइडनिफ्राबो जोबोद मोजां मोसादों आंनि साननाय बायदिब्ला आरोना। रंजाबायनो दिनै उदाङै बायदेमग्लाय सिदेमग्लाय मोसानो सुदेम बारजों रंजानो बायदेमग्लाय सिदेमग्लाय मोसानो सुदेम बारजों रंजानो। बेफोरबायदि मोसानायखौ नुयोब्ला आंनाबो आथिङा मावग्लुंलायो गाइस। नोंथांमोनासो मा सानो? नोंथांमोना बेफोरबायदि मावग्लुंगोन ना मावग्लुङा कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। थारैनो जोबोद मोजां मोसादों आरोना बिनानावा। सानजानि सान गोरलैजों गोथार फुंनि जागायजेननाय। बे समखौ फार्स्ट टाइम खोनादों दे आङो एबारसो, मिथिबायना गाइस? थ' आं आगोलाव खोनायाखैमोन बेफोरबायदि, नाथाय बे भिडिअआवसो आं खोनानो मोनबाय आरो ओंखायनो आं बांद्राय गोसोआवबो लानो हायाखै आङो। सानजानि सान गोरलैजों गोथार फुंनि जागायजेननाय साहा हाजोनिफ्राय स्राय स्राय जादों। बोहैबोनाय दैमा दैसा रंजाखाङो। थारैनो जोबोद मोजां मोसादों बिनानावा। मिथिंगानि समायना महरा मुहि होयो गोसोखौ आंनि जिरि जिरि बोहैलांनाय दैया। स' गाइस, बेनो। स' नोंथांमोना भिडिअखौ एसेसो मोजां मोनबायबा लाइक खालामदो आरो नोंथांमोना बे भिडिअ अरिजिनेल भिडिअखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव मोनगोन। स' नोंथांमोना थांनानै नायबानो जाबाय। स' बिथाङा जोबोद मोजां मोसादों। स' नोंथांमोना नायनानै चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक बेफोरबायदि खालामनानै लाबानो जाबाय। आरो नोंथाङा बेफोरबायदिनो मोजां मोनबाय थादोंबा चेनेलखौ जेनेबा शेयार खालामनानै होबानो जाबाय, बिथांनि भिडिअनि लिंकखौ शेयार खालामना होबानो जाबाय। स' जोबोद मोजां मोनगोन आरोना। स' गोजोननाय थाबाय गाइस, भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय। Thank you so much guys, love you.